हाय लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौ बरायहरबाय आसा खालामो मोजां दङ जोंबो मोजाङै दङ ओमफ्राय नै जोङो हाजोआव बन लायनो ओंखारदों आरो लोगोफोर एसे बन लायसै होननानै फिसाजोखौ बिबौनो गारबोबाय लोगोफोर दा गाबगोन ना मागोन मिथिला अन्थाव बाथावनो दुसुनो नागिरो जोङो दा हौवाजों ओरैबायदि रागा जोंदों ना हनै लोगोफोर हौवाया साइकेलबो नारासिनो आंखौ नारबाय आंखौ ओरैबायदि रागा जोंदों बन लायनो लोगो लानायनि माने बन लायनो होनबाथाय बिराद बायो आरो बियो गेस दं थांमाथोंनि गेस दंबाथ' जेबो नङा लोगोफोर ओमफ्राय आंहा जौ जुमायबो मावनाय जायो नालाय बनानो थोआ आरो बन बुरजा नांगौ जायो हनै माबाया लामाया ओरैथारसोमोन आं लोगोफोर नै ओरैबायदि दहला सिला ओंखारख्लायनांगौ नै ओरैबायदि दै बारबाय नै दा आयु Oh my god, oh my god. फिसाजो नागिरो आरो लोगोफोर दसे दसेनो जों न'आव थाबा ओजों बोजों जों बेरायहैयो आरो बोजों बोजों ओमफ्राय जै न'आव गैया होनबाथाय नागिरो गाबो बेस्रा थेवबो उफाय गैया लोगोफोर गाबनानैथ' थैयाना लोगोफोर ओंखायनो ओमफ्राय जोंना फिसाजोखौबो नांगौ बनखौबो नांगौ नालाय जोंनो लोगोफोर ओमफ्राय फिसाजोखौ जेने थेने गारबोनानैबाबो बन लांफैबाय आरो जोङो सासे आंखौ रागा जोंनानै जि थाब थाब थाबायलांबाय बै जुखाम बागान दंहाय नै लोगोफोर जि सान्दुं गोसाखा फरेस्टफोरबो फैदों ना मादोंथाय फरेस्टफोर फैदों होनलाबायदों मानसिफ्रा सौफैबाय आरो नै लोगोफोर ओइ हाजोआव गाखोनोसै जों एबाराव ओइलाय लोगोफोर हाजोआव सौफैबाय सान्दुंआबो ओरैबायदि गोसा गरमबो गरम लोगोफोर ओमफ्राय जों दा हाजोआव गाखोलांसै बैसोर मानसि फैगासिनो दंथाय नै दुरुंखौ बिदि खाबाय आङो जानजियाव लोगोफोर दुरुंखौथ' गालांजायाना जों दा गाखोलांसै होमबा गावबा गाव अस्ट्रा लानानै फैदो बेना रुवा आंना सिखा नै लोगोफोर सोरबा जोंखौ माबा खालायोबा सिखाजों दानथारगोन होदो जि एम्फौ गाबदों नै सें सां सें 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 होनलायलायनाय मा एम्फौथाय नामबो मिथिया आङो दिंखिया बिदों नै लोगोफोर दिंखियाबो खाना लांनांगोनहाय दा जों गाखोनोसै होमबा बै गोजौआव लोगोफोर एसे गोजौआव आं बन लायबाय थानाय समाव सोरबा दंफां फांसे दानफायदोंमोन आरो ओमफ्राय गोथांसोमोन दा बेखौनो थोंजों लायनो थांसै लोगोफोर जोङो सोरबासो लांखोना माखोथाय मिथिला नै लोगोफोर बेसे खस्थ' बिफाङाव गाखोबाय आं नै हाया नै बैहायसो नै जि गोजौआव गाखोबोबाय आं लोगोफोर थैखागोनसो नै बिफाङावसो दंफैयो आङो दा बे दालाय गोरान मोननानै नै जि गिदिर खानाय बिफाङाबो आरो नै दालाय दासा ग्रोम ग्रोम ओमफ्राय ओरै जोंनि गामिखौ नुहुरलायो ओइलाय लोगोफोर खुन्दैबारिया नै ओइलायनो न'नि थिं नुलायलायदों लोगोफोर बै गुफुर गुफुरा बेनो आरो लामाखौ सिनायहरलायलायो मिथिबायना लोगोफोर नै आं दानगोरसै होमबा भिडिअ लानायनि टाइम गैयाना लोगोफोर नै थाब थाब दाना थाब थाब थांनांगौ सान्दुंबो गोसाथार नै नायनोनो हालायलाया अख्राङाव ओरै बरन बरन दोनोब्रा हनै सासे बेहा गाहायावसो आंहा गोजौआव बेहा गोजौआव दंफां गाखोनो लोगोफोर नालाय ओंखायनो गिखाया लोगोफोर नै बिफां गोजौआवसो दंमोन दा ओरैबायदि खस्थ' लोगोफोर आखाइ थाखाइ सुहाबजोब्बाय गोग्लैबायबो बोरैबाबो मोनजोब्बाय नै आफा दावदैयावबो सुहाबजोब्बाय आथिङावबो खर'बो साजोब्बाय खर' गिदिंजोब्बाय सान्दुं गोसाथार जोङो रोगाखांबाय लोगोफोर खनथाम खनब्रै भिडिअ लालायबाय थाया जों ओरैबायदि बिखा बिख्लो मोदोम देहा गासिबो दुब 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 माइ सौजोबो आरो मेंनायानो दैयाबो ओरैबायदि मेङो दुब दुब मोनलायलायनाय खर' गोथां थांख्राव ख्राव सालांजोब्बाय गाखोनायाव बिराद खस्थ' नै लोगोफोर गाखोनायाव जि दुब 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 सौजोबखायो मोदोमानो हाजां गाजां गोजौथार नै ओरै थिला थांखोनायसै आरो दाननायखौ रोगाखांबाय फिसा फिसा दाननायखौ एबार गोलाव गोलाव दंबावो जालानै मानसिनि अबस्थायानो गैला लोगोफोर बिराद मेङो आरो खस्थ'हाय लोगोफोर जोंनि जायगायावलाय जेनिबो आंखाल गैया आरो गैनाया ओमफ्राय बनलाय गासिबो
मोनजोबो न' बां लुनोबो खस्थ' नङा दै आरि गासिबो खस्थ' नङा आरो लोगोफोर ओमफ्राय मावनानै जानांगौसो ओरैबायदि खस्थ' जाय मावनानै जानो रोङा बे जोंनि जायगायावबाबो आन्दायनांगोन उफ हाङानो गनोसै नै दुब दुब मावजोब्बाय नै बिखा बिख्लो गासिबो नुवाखै नै माबायदि सौवो नै माया नै जि मावबाय बियो नै दुब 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 ख्राव ख्राव थैसै लोगोफोर लामायाबो बिजौ अन्थाइसो नै ओरै सेन्देल गानायाव ओरै बोरैबा दिलिनलायो ओमफ्राय गोग्लैखांबाय आं मेरला गोलैबाय बोरैबा गाखुदावनानै गोग्लैथारबाथाय सेसथारसै आरो गोग्लैनाया गालिन गुलिन दालदाव दुदाव गोग्लैयो आङो खुग्लुबनांगौबा सेसखासै नै लामाया बेफोरबायदि अन्थाइ अनलाजोब हाखर हाखर बेफोरबायदि फैदो आबोरो खना गफा थाना हामा उन्दै मानसिया फैदो फैदो नै बिमाखौ नागिरफैदोंमोन नै ओमफ्राय माबा खांख्राइ नागिरलाबायबाय फैदो मा ना दङ मा बुस्थु ना मोनदों बारसिनदों बहाथो नायालाय बेलाय ए बारदोंथ' माथो मोजांबो होथेया बे अन्थाइया बोखारथार ओइलाय हनै बारलांजोब्बाय नैबाव मासे ए हनै गोजौआवबो दावख्लांबाय हनै बैया मासेमोन ओइलाय बैया मासे